Bye bye này. Bye bye. Cumma. Bye bye. Cumma. Oke. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय जों दा दुब्लि बारियाव थांनो नागिरदों माइ नायनो माइखौ गायनायनिफ्राय खेबसेबो नायनो थांनाय जायाखैमोन दा बेराय गथ' नायना फैनोसै माबायदि जादों स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जि बार बारदो लोगोफोर फैदो राजाखौ लाना फै नै जोंहानि थालिर फिथाइया जि समायनाथार जादों जोंनि दुब्लिया नायथावथावनो माइ गायखांजोबनायखाय बिराद सोमखोर सोमखोर जाबोदो माइफोरा नै नायदो लोगोफोर जि गुवार गिदिरथार लोगोफोर जों गामिनि दुब्लिया जि रुमबां रुमबां जाखादों नै जोंहानि माइया नै बिफा फिसा मोनहैथारबाय माइखौनो दांना नायनोसैहाय लोगोफोर जि मोजांथार जादों दांनो स्लद स्लदनो ओइनि बाबा दाउब'आ नायनाय नायनाय इनि दाउब'फोरा थौदो बाबा जि बार नांखादो लोगोफोर दुब्लियावनो थाबाय थानो लुगैलायदो बिराद गोजोन आराम बारथारदो दा जोङो माइखौ नायखांना फैबाय लोगोफोर दा फुलाव एसे दै होनि दा जोङो स'आव थांनो ओंखारदो नै मना लालायबाय मैगं एसे लाना फैनि बेदर एसे बायबा फैदो ओरैजा फै सगा खाथियावनो जोंनिया ससे थांबानो मोनो नै लोगोफोरजों सौफैबायानो सक नै बारलि ना ओंखारदो नाखौ एसे लानोसै मा दाम बा 80 थाखा जागोन हाइजें सामब्राम गुफुर लानोसै लोगोफोर मैगंफोरा एनै नायदो सगा बारा गिदिर नङा दा जों सकनिफ्राय सौफैबाय जि मोजां बार बारदों सकनिफ्राय फैनानै राजाया जि गेलेफैबाय अ बाबा मेगि जानोसै फै मेगिजों गाइखेर संना होबाय फिसालानो जानायानो खासाथार आंना फिसालाया जाबांनोनो नागिरा